चिरांनि आयौ रं नाम्बारजों सफैखो ना मारै मारै सफैलायखो बङाइगाव निलिबारि बङाइगाव नोलोबारि बेनिफ्राय मारै मारै बाहाय सफैया रं नाम्बारजों माबा जोंहा बिमानै दं नालाय ओमफ्राय बेयाव नायना होफैबाय आरो रं नाम्बारजों ना मिजिरलायनानै मिजिरलायदों बाहा नुलाया फेसबुकआव गगामुग हालामनि सिख्लाफोर नै सिख्लाफ्रा समायना समायनाथार जारौ मोनहानै समायना समायनाथार सेंग्राफ्रा एसे लाइन लानो हागोन नोलोबारि गगामुगनि सिंगोल नंगौना नङा बेबा दंखायोदां बेगदारफोर दंखायोदां खिजानि बेगदार गैया बर'नि ड्रेसखौ ओरैबायदि समायना नुयो नुवाखैना जोबोद कालारफुल बैसागुनि नामावहाय एसे दुरुं बोनायनि कम्पिटिसन खालामनो नागिरदों नैबे फोथारावहाय दा बिनि थाखाय बयबो रायजो राजाफ्रा नै लैहोर लैहोर फैदों दुरुं बोनाय बे कम्पिटिसनखौ नायनो थाखाय ड्रेसा जि समायखादों बर' सिख्लाफोरनि ड्रेसा बिराद रंगिना संगिना जि मोजां मोदानखायो बयबो हायलालाय हुइलालाय दख'ना गाननानै फैदों जोमग्रा जोमनानै फैदों नायनो रेडि दा दुरुं बोनायखौ नोंसोरलाय बोगोन ना बोगा नोंसोरबो बोगोन बा ओरैबायदि ड्रेस गाननानै बेजोंनो बोगोन बा बेथ' मोसानायनि ड्रेससो मोसानायनि गानना फैखाबाय दुरुं बोनायनि ड्रेस नङामोन बेथ' मोसानायनिसोमोन होमबाबो नायनोसै बर' हिन्जावफ्रा माबायदि दुरुं बोगोन दख'ना गाननानैनो जि मोजां देलायनानै फैदों लिपस्टिक फुनाखै माथो नै सोरबा सोरबा फुनदों लिपस्टिक सोरबा सोरबा गैया लिपस्टिक फुननांगौमोन बा समायसिन नुबावगौमोन ना दा मोसाबा देलायबावगोन ना दा दुरुं बोनांगौ नालाय गोलोमदै गोलोमदा जागोन नै बयबो रेडिथार नोंसोरलाय दुरुंखौ बोगोन ना बोआ बोयो दा नोंसोर मा गामिनिफ्राय साहा नोलोबारि आरो खोला नोलोबारिबो दं नामा आरो मा मा गामि दंबावो आरो बर' गामिफ्रा बेसेबांसो दं बाहायलाय बुरजा दंथारो बर' गामिया बांसिन ना आरो मा मा हारिनि गामिफोर दं बाहायलाय आबर दं मिसिं दं बर' दं आरो जल्दा जेनेबा सुथुरफोर दं आरो सोर सोर दंबावोलै हाजं राभाफोरबो दङ बा होमबालाय गोबांथार ट्राइबेलफ्रानो बाहाय रायजो जागासिनो दङ बिनिफ्राय ट्राइबेलफोरनि मादाव बर'आनो रासिन आरो ना नोंसोरखौ बेबायदि हारिमु गारिखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों रावफ्राबो जोंनि क'क्राझारनि बायदि एखेयानो आरो गाननाय जोमनाय दाबो दानाय लुनाय हारिमुखौ बावाखैना फुरा फोथांनानै दोनदों जोबोद मोजां एसे बेरायबावनोसै एसे सिख्लाफोरखौ देखायबावनोसै नै दुरुं बोगोन दा दुरुं बोआ बोयो दे बरिया बरिया जि समायखादोंलै ड्रेसा फुरा इउनिफर्म बबे हाथाइनिफ्राय बायनाय नोलोबारि हाथाइ नोंसोर दानो रोंगौ ना रोङा रोङो ना दायो दख'ना दायो जोमग्रा दायो आरो माइलाय गायना गाया माइ गायो ना माइ गायो एक्सपार्टारा ओंखाम ओंख्रि संनायफ्रावलाय संनो हायोना गासिबो दानाय लुनाय संनाय खावनाय एक्सपार्ट जोबखा जि मोजां नुखाबाय केमेरायाव समायना नुखाथारबाय दुरुं बोगोन दा मा गामिनि अबायपुर बेनिफ्राय बेसेबां गोजान जायो बारा गोजान जाया ना थाबायनानै ना मटर साइकेलजों होमबाथ' गोजानानो जायो एसे गोजान जायो एसे देखायबावनोसै नै बयबो दुरुं बोनो थाखाय थाम थिम जारौ मोनहानै समायना समायनाथार सेंग्राफ्रा एसे लाइन लानो हागोन नोलोबारि गगामुगनि सिंगोल नंगौना नङा बेबा दंखायोदां बेगदारफोर दंखायोदां खिजानि बेगदार गैया बेगदार लायाखै दाबो लाथ'वाखै होनबालाय आरामनो गल सोनो हागोनलै गलखौ जोसननो हागोन ना गलखौ आरामनो जोसननो हागोन देरहानो हागोन मादैयाबो दुरुं बोनो फैदों नामा नायनोसो मा गामिनि मादैयालाय सनापुरनि बेसेबां गोजान बेनिफ्रायलाय मादैया बबे रायजोनिफ्राय रायजो जाफैनाय बेहायलाय हाबा जाफैया बबेनिफ्राय कामरुपनिफ्राय कामरुप बबेनिफ्रायमोन माबानि टिहु खाथिनि टिहु खाथिनि हाबा जाफैनाय आरो ना ओमफ्राय
सिख्लायावनो फैदों सिख्लायनो बाहायनो फैदों आरो हाबा जाफैनायसो ना हाबा जाफैनाय ए खारबोदोंमोन नामा बाहाय जेब्ला सिख्लामोन अब्ला खारबोदोंमोन टिहुनिफ्राय बेनिफ्राय हाबाबो जाफैबाय बाहायनो दे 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 ओरैबो एसे रायलायनोसै नङाबा बोराबनो हागौ सिख्लाफ्रा मा मा गामिनिफ्रायथाय जोङो सेनं नारेंगुरिनि ए बेसेबां गोजान जायो बेनिफ्रायलाय बारा गोजान जाया ए खाथियावनो दुरुंबोगोन ए बबेबा रायजोनिफ्राय बाहाय हाबा जाफैनाय ना बे ओनसोलनिखा आङो गुफुरनि गहपुरनिफ्राय बाहाय ए खाथि गहपुरा बांद्राय गोजान नङा आरो ओरैजायलाय सिख्लाफ्रालाय नारेंगुरिनिलाय नारेंगुरि बे ओनसोलनिखा ना बबेबा जायगानिफ्राय हाबा जाफैनाय हाबा जायाखै ए नै सासे फ्रिबाव नै सेंग्राबो नायनानै लाखादों मोखाङा फुरा संनाय खावनाय एक्सपार्ट दा गायनाय फुनाय दानाय लुनाय मा गामि होनदोंमोनलाय नारेंगुरि नारेंगुरि नै सेंग्राफोर सोरहाबा एकदम आइजो नांगौबा लांफैनो हासिगोन एसे सिख्लाफोरखौ देखायनोसै दुरुंबोगोन ना बोआ नोंसोरलाय दुरुंबोगोन ना मा मा रायजोनिफ्राय हाबा जाफैनाय ना बे रायजोनिखा बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय ए बाक्सानिफ्राय मारै मारै सौफैखो बाहायलाय रं नाम्बारजों ना मिजिरलायनानै मिजिरलायदों बाहा नुलाया फेसबुकआव कारेक्ट राइट नाम्बाराव रं नाम्बाराव नङाना कारेक्ट नाम्बारावसो बबे जायगायाव लोगो मोनलायामोन बे जायगायावनो बेटबारि होननायाव ए नों आलासि जाफैदोंमोन नामा फरायफैदोंमोन फरायफैदोंमोन ए हाइ स्कुल फरायफैदोंमोन ना ए बाहायनो गोसोलायदों दे जोबोद बरिया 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 गगामुग हालामनि सिख्लाफोर नै सिख्लाफ्रा समायना समायनाथार जोंबो इउटिउबारसो इउटुबार नै मा नाम इउटुब चेनेलनि नामा बिथराय मोसाहारि बिथराय मोसाहारिनो नै मिथिखाबाय दा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो सोरबाफोर प्राइभेट रायलायनो लुगैदोंबा मेसेज हरना रायलायहरबानो जाबाय कमेन्ट लिरहरबानो जाबाय सिख्लाफ्रा गासिबो बेगदार गैयि गोजाजोबखाना ना बेगदार दङ बेगदारा माखौ होनो मिथिगौ हा गैयिसो जोङो गैयिसोना ओइ आरामनो होमबालाय गल जोसननो हागोन नै गल जोसनदो फारा फारि नै सिख्लाफ्रा बेगदार गैयि गोजाजोबनो इउटुबार बावसो नैबेथ' नै बिथराय समायनाथार नोंथांमोनहा बे जारुनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो नै दा दुरुं बोनायनि थाम थिम खालामगासिनो दं बयबो दुरुं बोनो नागिरदों दुरुं बोगोन ना बबे गामिनि होनदोंमोनलाय देरहागोन ना देरहाया थांनाय बोसोराव देरहादों मा प्राइज मोनामोन 10,000 मोनदों नोंनालाय रं नाम्बार ना राइट नाम्बार ना मिजिरलायनाय ए नायनानै फैनाय दे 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 आं क'क्राझारनि नै बेबो एसे बेगदार गैयि बायदिसो मोनबाय आं ना बेगदार गैया लाजिबाय ना दङ ए बेगदार गैयानो बुंखाबाय जा समायना नुदोंलै केमेरायाव जा कालारफुल ना ड्रेसा मोजांथार ना बर' सिख्लाफोरनि ड्रेसा वा नै दुरुं बोग्राफ्रा गामसा लेमथिया मारि जोबखाबाय वा आदै उनाबो बोगोन दा बाब्रे बा गोजौ गिदिरथारलै आदैयाथ' मदारु नुथारो सेंग्रायावथ' गोगोमथार मोनदां ना सेंग्रायाव एकदम आखाइ थोंसिं थिखोजोबोमोन दा बैसो जानायखाय हाला खिन्थु मदारुथार मोनदां ना सेंग्रायावथ' बिदि नङामोन नै दासो मदारुआ दासो बोरायनानैसो मदारु जादों मानसिखौ नायबालाय सेंग्रायाव ओरैबायदि मदारु बायदि नुदोंमोनलै फैलालाबायोमोन नामा गथ'फोरखौलाय सोरखौबा रेकर्ड गैया दासो बोरायनानैसो थिउरिया सेंग्रायावसो थिउरिया जानांगौ नोंना बोरायनानैसो बिहामजोमोन इन्दिखाराव एसे थिउरिया दंखि होलालाबायो नामा होआ बारु बे अयनायद्रायफोरखौबा होयो माबायदि बिहामजो नांगौ माबायदि बिहामजो आखलै गियानै गुनि दा बैसागआव जेरै सोलिदों बिदिनो आरो बिहामजो नांगौनो बिहामजो नै बैसागु फालिनो रोंग्राखौसो नांगौ नोलोबारियाव नुखाबायना बिहामजो नांगौनो सोरबाफोर एसे कन्टेक्ट खालामलायबानो जाबाय दानो लुनो गोरों आगर आखाइ एरनो गोरों औ बर'नि हारिमु मोजां ना बाबु औ मोजां दा गाज्रि मोना नोंथाङा मोना आदालाय दुरुं बोगोन बोआ आं बोराय मानसि ए नै मालाय बोरायानो फुरा थांगोन खाथियाव थांगोन कच औ वा आदामोनहाबो बोगोन
मा गामिनि मा गामिनि जों सनापुर सनापुर एक नं सनापुर गामिनि एसे सिख्लाफोरखौ एदावसैलाय सिख्लाफ्रा दै मा बेखौ मा होनोमोनलाय दख'ना रोबै खाफ्रामनाय ना मा होनोमोनलाय बिदिखौ औ जानजि खाफ्राबबाय सिख्लाफ्रा जानजि खाफ्राबबाय नै दुरुं बोसिगोन मा गामिनि होनदोंमोनलाय नोंसोर सनापुर बे रायजोनिखा ना गुबुन रायजोनिफ्राय फैना हाबा जाफैनाय सोर बायह्रा रायजोनि मा रायजोनि गफुर ओइथ' जायफ्रा बे धेमाजि डिस्ट्रिक्टनि नङा दे आं चिरांनि चिरांनि आयौ रं नाम्बारजों सफैखो ना मारै सफैलायखो बङाइगाव निलिबारि बङाइगाव नोलोबारि बेनिफ्राय मारै बाहाय सफैया रं नाम्बारजों माबा जोंहा बिमानै दं नालाय ओमफ्य बेयाव नायना होफैबाय आरो आलासि जाहैनायाव नुनानै मिजिरलायबाय बरिया ओरै एसे गोजौआव थांबावसै आं नै गोबांथार सिख्लाफोर दङ ओरैहाय सिख्लाफोरजोंल' रायलायगोनलै आं सेंग्राफोरजों रायलाया सिख्लाफोरजोंल' हाब नै न' गोजौआव गाखोफैबाय दुरुं बोआ नोंसोरलाय नायग्राल' नामा बोगोन दा मा गामिनिफ्राय सलसलि बेसेबां गोजानलै आंथ' मिथिया दिनैसो फैफेरनाय गामि दरनै बारबानो ना बेनिफ्राय बबे रायजोनिफ्राय हाबा जाफैनाय जायगानिनोखा ए लकेलखासो होमबालाय दे सिख्लाफ्रा एसे मोखां देखायदो दे ओरै मा रायजोनिफ्राय हाबा जाफैनाय सोर धेमाजि डिस्ट्रिक्टनि नङा बाहाय सोर धेमाजि डिस्ट्रिक्टनि नङा बाहाय धेमाजि डिस्ट्रिक्टनि नङा मा डिस्ट्रिक्टनि बिराद सिरियासलै बा नै दुरुं बोआ नोंसोर बोआ ए दुरुं बोआ रावबो सोर धेमाजि डिस्ट्रिक्टनि गैया बाहाय धेमाजिनि गोजाजोब ना गासिबो लकेल जोबसै दुरुङा बोगोन नै बेनिफ्राय मोजां नुहुरगोन